Hello everybody. Hey, जोङो दिनै बेरायदों. माहा बेरायदों? लामा-लामा. बेरायनो थाखाय माने लकडाउन जोबोद खुसि. लकडाउननि बिराद जोबोद खुसि. मानि खुसिनो लकडाउननि खुसि जायो नोङो जाम्बा. दखानबो गैयालाय जेबो गैया. बेनिखायसो न'आव उन्दुबाय थानो बेमार जागोनखाय दसे बेरायदों. आच्छा. ओमफ्राय जोङो दायो न'थिं थांबाय थादों. नारे? ओरैनो बायदि न'आव दंदां उन्दुआना. बेनिखायसो दसे लकडाउन जानायखाय दसे गामि बेरायनांगौ. गामि बेरायनांगौ दं. उन्दुबाय थानो जागौ उन्दुनाय बाला बारा लरा जायो. बेनिखायसो बारा अलसिया उन्दुनाङा. नों फुङाव खारदां माथो? हादाब आथिङाथ' खारनोबो हाला. आथिङा बायनाय थादों. लेंग्रासो साबायनाय जादों आं. मोजां साबायनो हायाखै. र' हैलाय नायखादो. दानगोन नामा बियो? बिसोरखौ लोगो मोनबाय. बिसोरो कारेन्ट मावग्रा. दायो जों हांसै. बिसोरो अनेक खामानि मावो, कारेन्टबो मावो. नोंथांमोनखौ आङो लोगो मोनलायदों आरो दसेबाबो टाइम पास. नै Iting.